हेल' लोगोफोर आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ लोगोफोर जोङो दायो नलबारियाव थांगासिनो आरोना लोगोफोर आंनि बोराइ ओमफ्राय आं मामि साथामजों थांगासिनो आरोना टाइमा 3थासो जाबायमोन आरोना बेलासियाव नै ओमफ्राय बोराइना खामानि दं नामानो बेखायनो नलबारियाव फैदों आरोना ओमफ्राय आंबो फैफादों आरोना लोगोफोर ओइदिनखालि बोथोरा बारा गरम नङामोन नालाय नै अखाबो दोमैबाय थादों आरो बारबो बारदों नालाय बेखायनो आङो फैफाबाय आरो खामानिया दसेनो जागोन होननायखाय आं फैफाबाय आरोना खामानिया आरो गोबाव लायोबा आं फैलामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय खामानियाबो दसेल' होननायखाय आं फैफानायसै आरोना बोथोराबो थान्दा नालाय ओरैनो बेरायथावथाव होननानै बोराइजों फैफानाय जाबाय आरोना नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय दे बिदिब्ला आंजों लोगोसे Để hai lại mà hai để con lấy hai để con ạ hai lại ghi chia Mas ini kau pun udah mobil lawan itu coba ikhtiar nuna hai lo deh aku mau kau deh hai abo hai abo nama ada nyawa tuh gila hai berai mana kayak kusen sama hai literal nih mami berai nih di mana yo dusto ay bicara masih bang moजांमोन ट्रेना मामि ट्रेन आयो आंनि फिसाया ट्रेनखौ दिनैसो फार्स्ट नुबायहाय बैनि मा बुम होननाया गैला इयो नायनो रोंला गैला बियो नायनो रोंला इयो ट्रेन थांबायमोन होमबासो नायगौमोन बियो गाबबासो गैला इयो नुला सोरखौबासो नायनानै बावबाय दायो जोङो न'आव फैफिनबाय आरोना आं बारा भिडिअ लाबाय थायासै आरोना लोगोफोर फोरलाब फोथाब खालामजोब्बाय बियो आंखौ गाबो हनै बारा जि बारखाबाय थान्दानो थांनायसो खोमा ओमफ्राय dusto nana biman sadar kau lah Papa để ba lại Papa lại Papa Ba. Bà này cái nào lại một số này Mama Hai apa man deh Hagi Hagi Urmiयाव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दा केन्द्राया दाउ बेदर लायनो थांदों जा मामि जाजों नेलायबाय आरोना जा दुस्त खालामग्रा जाबायलाय फिसाजोआ दाना नायलाय आंखौसो नायबावबाय खोन्थानायनि दाय जाबावबाय खोमा ओरैबायदि दुस्त जाबाय बाबाया दद' लायदों बाबाया दद' उसा जानो हामा बेरायनो हानाय नंला एबाराव बेरायनो हानाय नंला ओरैबायदि दुस्त जाखाबाय दल'खौनो थाखाया साद्रिखौनो दोननानै आंखौबो
दायो जोङो बरमा मोनफैफिनबाय आरो ना लोगोफोर आं बारा भिडिअ लाबाय थायासै मामिया जा दुस्थ' जाबाय आरो ना हजों नलबारियावबो जेरावबो ओंखारखायाखै आरो ना आरो हासबेन्डनि खामानियावबो आं थांफाखायाखै आं गारियावनो जिरायना थालांदों आरो ना हासबेन्डआल' थाब थांनानै फैबाय आरो ना ओमफ्राय आं बेखायनो बारा भिडिअ लाबाय थायासै मामिजों आंजों गारियावनो थाबाय थादों आरो ना ओमफ्राय नै दाबो गारियावनो थाबाय थालायबाय नालाय माबायदि दुस्थ' मामिया जि दुस्थ' जाबाय दाना ओंखारजानाय नंला आरो ना दुस्थ'आ मोनफैबाय लोगोफोर न'आव ए जारि नै उसुमैखौनो माबायदि फानदों आंलाय हजों गारियाव सोनायखौ नुस्लाबासै मा लाफा बायदि मा बुस्थु लाखो सानदां बेखौनो नायदों उसुमैखौ माबायदि फानदों नै बिदि फानलायलायदों नै उसुमै ओमफ्राय बियो फानलु दाउ लकेल माजों जागोन मिथिला बेजों जागोन खोमा ओंखायनो उसुमै लाबोदों केन्द्राया आं उसुमै होनो सोरबा सोरबा जारिसो होनो जारि ओमफ्राय आङो उसुमै होनो आरो मोजां मोजां गोरलै गोरलै बिबार बाराखै बिबार गैया दांदां गस्ला बोखोलायनाय आयु जारला बुद्रु जादोंबा फिसाजो दलरखौनो थाया दाना बेराय जाला नै पार्टि पार्टिखौ नांगौ जिरायग्रा पार्टि रमारिथ' नागिरग्रा पार्टि लायनो मा पार्टि कारपेट लांनो ओइ बाहेरायाव जिरायनो नो बाहेरायाव जिरायनो ओमफ्राय गेलेग्रा लाखानांगोन बेनो र' मा थानो गेलेग्रायाबो बेनो ए नोंसोर न' सिङाव खांख्रां खुंख्रांनाया गेन्द्रायाव बिसोरना गोराना बिबैजों मालाय थाबोखाबाय बेयावनो दै दौफैबाय आं दासो बामजानो मोनदों बेरायहैनानै मलाई बेरेखाय बे मलाई बेरेखाय निथिन फै ओरै बैखौ बामनानै सिगां सेल्फि लानिफाय बिथिं फै मामे दे हायलाय मामे हाय हायलाय दे हायलाय दे हायानो बाय हायानो बाय बेना दे बाय बाय दे होनदो दे होनदो दे मामे usaha gandu usaha gandu usaha timadam tuh soleh tarase ismo geske लागायथाराखै आं गिनानै दायो सोरबा दिनै सासे सोरबा दांग्रोबासो थैजारि आं बिदिनो गेस गोदान लगायबा हथारदां आं बेलेग दांग्रोआबा दुगा लगायबा दुगाखौ जलायनो होग्रोखायो आं ओमफ्रायसो जलायो बाबु खनसे जलायनो होखायो आं ओमफ्रायसो हाथारालाय गिनाया आं गियोलै एकदम हारसिंबाथ' जाथारनाय नङासो ओंखाम मोनजागोन बनावनो जागोन आंबो नै बनावनो जागोन हारसिंबा गथ' नङाबा जागोन खिन्थु आरो बिदि गथ'बाथाय आरो बनावनो जागोन दाउआनो फैथाराखै दिनै मारै जाखो मेथाइ लाबोदों ना आदाया मेथाइ नांथारसिगौ थारला नांथारसिगौलै जाबाय नै Ini suara tanah rana tanah cangkang. Gimana kan ada deh. kalian deh
सोर सोरखौ बायबाय लालांलाबाय थो ओमफ्राय लामा लामानो Ande. Đấy. Trả này luôn. Trả này luôn. गुसुयैसो नांगौ दे आयौलै सोर जाखो बिबै फिसौलै बिसोरो बर' गिलासा बिबै फिसौआनो मा खोलिबाय थायो बिबै फिसौआनो नोगोर बिसोर लुथुर खोलिलायबाय थायो आबैनि मेगनखौ बख'बाय थायो मामि एरनालाय फैदा Chả bữa này phải thăm ngủ mà sao lại sao lại mi chết luôn sao lại दाबो उन्दुआ बियो सिख्ला गोराया दहाय जि उन्दुनो खालामबाय बियो बेलासियाव उन्दुलायबावा दाबो गेलेबावबायसो बिसिनायावसो दुस्ट' जाथारबाय दे हाय दे दिंखि दिं दे फिसा दलर लालायलायलाय र' नुवाखै दलर लाबाबो नुवाखै मोसानोनो ओमफ्राय नालाय खुगाया हास' जालायो बाबाया जाखांग्रोमोना नोंखौ मोसानांगौ बिदि नारखानो नालाय ए दुस्थ'आ